लाजिदों मामिखौ गोबावजों नुनानै लाजिदों हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नै आङो पुरा दिनै डिउटियाव थांबाय रेडि जाबाय आरोना गासिबो रेडि खालामजोबखाबाय ओमफ्राय नै फुंनि 8टायावनो नै दुगैस्रां लोबस्रां खर' लोबस्रां ओंखारबाय आरोना आङो आंनि सेन्देला दुगैस्रां लोबस्रां खर' लोबस्रां ओंखारबाय आरोना ओमफ्रायहाय मा होनबावनो नागिरदोंमोनलै आं बावलाजोब्बायसो नै हाखु दाखुथार थारमाने 8टायावनो ओंखारनांगौमोन दा 8:10 जागुलायबाय आयौ हास्लाबा जाथारलायबाय आरोना ओमफ्राय दा नै फिसालायाबो जि गाबगु खुगु गैया आं सानदोंमोन माने नाहरहोनोसै एसे नाहरहोबा दा माने नागिरबाय थानाय नङा बियो होननानै नुहुरबा माने थांनो होनना मोनथिबा खिन्थु दा लाखोमा हैनांबायसो उपाय गैया ओरैबायदि गाबबाय दा मा खालामबावनो दोनखोमा हैनांबायसो मानसिखौनो एसे बेरायहैनांबाय बिबैयाहाय गैया दा नागिरबाय थानोसैलाय बियो खुवायाबो ओरैबायदि आयौ थैगोनसो दाहाय ओमफ्राय ब्लाव सान्दुं दुंगोन ओमफ्राय बिदियावनो बेखायनो सुइटार गानबाय आङो दा नै उल जेसो लानानै माबाबाय आं ओंखारबाय आं दा थांनोसै होमबा कुसुगावनो गाखोहैनोसै आङो दा खयथायावसो मोनो दाथ' नै 8टा साराय 8टानिसो मोनसिगोन आङो 1 घन्टा एसे लेट जासिगोनसो 9:30आवनो क्लास दङ नायनोसै दा खयथायाव सहैयो एसे लेटआथ' जाखासिगोन बेबायदिनो आंना हाखु दाखुनो सब समाय दे ओंखारबाय आरोना थांसै थौदो होमबा थाबाय थादो लोगोफोर नोंथांमोनाबो दिनैसो फार्स्ट दे माने 2 मान्थसो जाबायमोन दा आङो माबाया थाङैयाहाय माने डिउटि गैया बन्द' क्लास गैयियाहाय ओमफ्राय दा दिनैसो फार्स्ट दे आरोना दा बेयावबो फिसालाया गाबगु खुगुनै बेसेबांबा गोबाव मोनबायना बियो बेखायनो दाबोनो माबा जायासै आरोना एसे सर' जाबाय दा थांग्रोसै होमबा खुवाजोब गासिबो दा खयथासोआवबा खारगोन खुवायाबा बे जों गामिनि फोथार बियो नै सेस खुवा जाजोब्बाय नुहुरला कुसुगाव गाखोनो नागिरनाया लोगोफोर नै गारिया मिस जालायबाय आरोना 5 मिनिटसो थांगौबाय होनना बुंबाय माबा 8:10 आव खारदोंनो आंथ' 8:15 8:20आवसो सफैबाय मारै जाखो दा 5 मिनिट 8:15आवसो सफैदों ओमफ्राय दा 8:20 जागुलायबाय आरोना दा सेरफांगुरियावसो थांगासिनो आङो दा खयथायाव मोनोलाय बेयावबो नायनोसै माने कुसुगावना जा गोबावजोंसो खारो दा खारग'बाय माने दा 9टा जाहांआवसो खारलायगोन आरोना बेखायनो आङो लेट जाद्रायगोन ओंखायनो फैबाय आङो सेरफांगुरियावहाय बेनाथ' 10 मिनिट फर खारो नालाय बेखायनो दा खयथायाव मोनो नायनोसै आरोना दा बेयाव गाखोहैनोसै खुवायानो अयथासार आयौ दाबोनो गाया नै खयथासोआव हागोनथाय दा 10टा 11टायावसो जागोन ना विंगार गाखोबोबाय आङो दा नै थांनोसै आरोना बेजोंनो क्लास जोबखां आरिखां नै बेयावहाय आङो पियर घी लांनो फैदों आरोना माने लकेल घीया जोबनानै दङ ओमफ्राय मोनाखैबो बेनि थाखायनो आङो बेयावसो माने पियर घी मोनो आरोना बेयावहाय नैबेनो बेखौ लानानै थांनोसै ओमफ्राय बायदिसिना जिनिसबो लाफादेरसै बेजों लोगोसे ओरैनोसो
दाख्लिनि बे मुर्ति लानायखौ सासे आगैया सोंहरदोंमोन नालाय बेखायनो आं बेखौ खिन्थालांनि र' नैबेजोंहाय ट्रेन साइडजों थांनाय बे गारि थांबाय थानाया ओमफ्राय ओरै अपोजिट बे नैबे मोनसे टट' थांनाया बेजोंहाय पुलिस पइन्ट मोननोसै आरोना ओमफ्राय बेनि गेजेरावनो दङ बै दालाय सेमसां गिदिर लिरनाय दङना ब्लेक कालारनि ओमफ्रायहाय बेनि खाथियावनोखा आरोना बे गेजेरावनो पुलिस पइन्टनि खाथियावनो ओरै सारियालि दङ बेलाय बै सेमसां लिरनाया बेनि खाथिनियानो लोगोफोर मेंजोब्बाय सफैबाय नै दासो आयौ माना बोरैबा जाजोब्बाय मेंजोब्बाय आङो ओमफ्राय दा नै फिसालायाबो जि गाबदोंनो दहाय नागिरै नागिरै बेजों गैबावासो नुजाहैग्रोसै आङो र' गैयानो मानसिया दुगैग्रोना लानोसै आङो बेयावनो थाब थाबनो जा गाबदोंनो दहाय 8थायावनो थांनाय ना दा 3था जागुलायबाय बोरो आयौ 3था जागुलायबाय राइट 3था जाबाय खर' साजोब्बाय मोदोम साजोब्बाय आयौ मेंजोब्बाय आङो पुरा नै फैबाय दां र' जाग्रा हैग्रोसै आं बेनो जाग्रा नहैयाबा गाबबाय थागोन बेयो फैबाय दा मामे आयौ लाजिदों जा बुरजा नै आयौ केकआ नै जा बुरजा नागिरदो दे औ माथो बिसिना दिनै माबा लायो औ बेबो नाम नै ओमफ्राय आरोबाव नै आयै नै नाम आयै चक्लेटखौसो मोनग्रोबाय आया आं बेखौ नोंनो होआ सानदोंमोन आया आं नोंनो बेखौ होआ सानदोंमोन नाम आय जादो दादानोबो दं मोनसे दादानोबो हरदो मोनसे दादानोबो हरदो अबा थांनो नागिरखो नामा मामिया मा लाबोदों दे खिथालाय केक लाबोदों ओमफ्राय आबाव गोदैबो लाबोदों गोथाव टेस्टि मामि औ मामिया लाबोदों ना लाजिदों मामिखौ गोबावजों नुनानै लाजिदों खुसिया मामिखौ नुनानै खुसिया लाजालाना नायनि मामि केक आयौ मिनि खोमागासिनो दं मिनि खोमागासिनो दे जादो बादामखौ औ बादाम जादो आयौ आयौ बिदिसो जायो मुसुगुर नांगुलायबाय खावलाय थावलाय नांजोब्बायहाय केक जानाया नै गुन्द्राखौ लखबलायो गोथाव मोनथारदों नै ओंख्रिया ना जाबाय नाखौ जाबाय आङो दालिबो दङ दंनाया बेखौ जाग्रोसै ना बिदै जानो माखौ आं लोङो आं दाख्लै लोंजोबदों हालौवो तेजपात आलौदों आलौवो ना ओमफ्राय नै लोगोफोर माबाया माने पुरा पियर घी माबानोबा आरोना ओरैनोथ' लकेल बानायनाय जों मोनो नङा होमबा लकेल बानायनायफोरखौ मोनो ओमफ्राय एखमबा लकेल लाबो मा जायो बांद्राय खामद्रायनाय मोननाय माबा मोननायखायनो माने लानाया जायगानिखौ लानाया एसे खम जाबाय आरोना ओमफ्रायहाय बङाइगावआव दङ मोनसे पियर घी मोनो बेयावबो माने लकेल घी आरोना बेखौ मोनो बेयाव लायोमोन ओमफ्राय दाख्लैहाय माबा जादों थारमाने बे दमासिनि थाखायहाय पुरा स्टकआनो माने पुरा जोबजोबदों आरोना ओमफ्राय दा बेनि थाखायनो गैया जाबाय दा बेखायनो आङो
दहायहाय थांनानै नैबे पुरा पियर घी आरोना बेखौहाय देसि घी अर्गेनिक देसि घी नै बे नङा बे नाम नङा ना आबैनाव लायदो आं आबैनाव गारबाय नैबे अर्गेनिक देसि घी नै बियो बे पुरा पियर आरोना बियो मा होनो बेखौहाय किचेन कुइनाव लाबोदों आङो क'क्राझारनिफ्राय जायफोर मोनथियो बिसोरो मोनथिखागोन माने दखानखौहाय किचेन कुइनावहाय बेखौहाय लायदो आङो सिगांनिफ्रायनो आं बायबाय थाखायोमोन नालाय माने बियो पुरा मोजां खाथार आरोना बियो देसि घी ओमफ्रायहाय बियो दामाहाय 250 ml ल' बियो फवासे जाबाय आरोना फवासेयावहाय 590 बियो एसे दाम गोसा बेखायनो माबायावहाय माने ओरैनोथ' बङाइगाव लायो ओमफ्राय बे जोब्बा बङाइगाव लायफिनसिगोन आरोना बङाइगावआवनो मोनसे दखान दङ मोनसे साहा दखान थांबा देखायगोन आं मालाबा ओमफ्रायहाय बेयावहायनो मोजां मोनो आरोना घीखौहाय लकेल बानायनाय बेयाव मोजां मोनो ओमफ्राय अबेबा लकेल बानायनाय होनबा मैदा माबा माबि होलाबायनाय थायोना ओंखायनो बायनो बायो आरोना जायगाफोराबो अबेबा माने सिनायखायो आरोना माबायदि थायो लाथा खानानै थानायावनो एसे सिनायखायो मिन्थिखायो ओमफ्राय नै माबा घीया पियर घीया माबायदि जानानै थायो एसे नै माबायदि जानानै थायो बेबायदि पुरा माबा सिथाब जानानै थाया आरोना बांद्राय ओमफ्रायहाय ओमफ्राय दाख्लैहाय सासे आगैया सोंहरदोंमोन नैबे आङो नैबे मुर्ति लाबोदोंमोन ना नैबे मुर्तिखौहाय बेखौ अफाय बायदों होननानै बुंदोंमोन बियो 350 लादों नामा ओमफ्रायहाय बेखौहाय बे मा खालामदों नोङो थोद मा खालामगासिनो नोङो फैसाखौ मानो हाननांगौ फैसा होनलायबावदों बियो फैसा हानमारदोंसो नोबो हामा हामा फैसाखौ मा खालामनो फैसाखौ मावसै फैसाखौ मा नै बिदि दोननो नाङा बेखौ खोब बेयो खोबदो दे मोजां खोब आखाइ खोबो एन्जर फैयो ना एन्जर फैयो फैयो बे मुर्तिखौहाय अफाय बायदों होननानै बुंब्ला बे ट्रेन साइडथिं खायसे थांग्रा लामा माबाजोंनो माने सिगाङावनो आरोना पुलिस पइन्ट खाथियावनो बेयावथ' ओरै सारियालि जाबायना सारियालि जाबाय पुलिस पइन्टआहाय ओमफ्रायहाय बे खाथियावनो आरोना बे खाथियावनो दङ लेफ्ट साइडजोंहाय आं दहाय दखानखौ खिथाबोखादों बेनो आरोना माबाजों थांबा ट्रेन साइडथिंजों थांबा ट्रेन साइडथिंजों थांनो लामा लाबा माने माबा जायो लेफ्ट साइडनि LMB साइड जाबाय आरोना खिन्थु LMB साइडनि सिगाङावनो बियो सेमसां मोनसे गिदिर लिरनाय दङ बेनि खाथियाव आरोना बेनो लोगोफोर होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आं दिनैनि ब्लगखौहाय फिसालाया दहाय बिराद गाबदोंनो आरोना आङो दिनै फार्स्ट डिउटि थांदों नालाय बेसेबांबा गोबाव जाबायमोन 2 monthsसो जाबायमोन दां थाङैयाहाय ओमफ्रायहाय बियो नागिरै गाबदोंनो आरोना नुनानैहाय ओमफ्राय आं खाजा देखायग्रोबाय नालाय बेखायनो बांद्राय गाबासै आरोना बियो बांद्राय माने गाबासै आरोना बियो नुनाय लोगो लोगो लाजिलायबावो एसे माने बेसेबांबा गोबाव जाबायमोन ना बेबायदि थाङैयाहाय एफा गोबाव थाहैनायाहाय दा बेनो आरोना उपाय गैया गालांनांगौ जायो एफा गोबां खर'बो साजोब्बाय आंहा दिनै नै गारि गाखोनानै आयै खर' साजोब्बाय देहा ओमफ्राय हान्थुबो साजोब्बाय जिरायनायाहाय बे नांथायोना सिगांनि सिटआवहाय बेयाव नांथानायानो साजोब्बाय आरोना आथिङाहाय दिनैसो फार्स्ट बेथ' जालांबाय थासिगोन सानाय सुनायफ्रा जेबो नंला आरोना उपाय गैया माथो खालामनो बिदिनोसै मानसिनि लाइफआ ओमफ्राय होमबा बेखिनियावनो दोननोसै दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं बाय होनहरदो बाय आंनि बेगखौ खोलैबाय नोङो